Hết nisinya sauna ko mayang intro video layang deh. Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। लोगोसेनो गोजोन फुंबिलि बयनिसिमबो दायो फुंनि सम आरोना। फुङावनो दा जोङो बाजाराव थांना फैबाय आरोना। एसे माबा माबि नांनाय बुस्थुफोर लायनो थांदोंमोन। ओमफ्राय भिडिअ स्टार्ट खालामलायबाय आङो। लावदुम फिथा लाबोदों आरोना एकदम गुदुं गुदुं ओमफ्राय दा जानोसै लाल साहाजों फुंनि नायलांबाय थादो होमबा नोंथांमोना ब्लगखौ जोबजासिम जाबाय मा होनदों हो साखि नायनानै हो हा लावदुम फिथा गुदुं गुदुं लोगोफोर गाथानि लावदुम फिथा सोरबा सोरबा बेलेगबो होनो जानो हानाय आं लावदुम फिथा होनो बेखौ आं एसे जानो नायनोसै दे जानो लुगैथारबाय आं साया जाथ'वाखै फुदुंगासिनो दं सिनिया खम दंखायोमोन सा लोंबाय थायोना अबिराम सायानो लोंबाय थायो फुंनि बेलासिनि सिबिंबो होदों माने गाथा ओमफ्राय आरो मा होनो बेखौ गुरु मेथाइबो होदों आरोना एसे दैसुब जादों जानो मोजां जादों गुदुं गुदुं नालाय खोनाबाय माहि याव गुरु मेथाइबो होदों सिबिंबो होदों नङा मानसियाथ' बुरजा ओमफ्राय फिथाखौ बोखावनोसै आं दे राननानै जानोसै Oh my god, नै थाइसेया माबानि नालेंखरनि नै बाखिया गासिबो सिबिंनि गोजा ओमफ्राय नै नालेंखरनि आंनि फेभरेट आं नालेंखरनिखौ जानोसै दे ओमफ्राय सिबिंखौसो जानाय नायदोंमोन आं जागोन नै आंनो मोनसे लानोसै मुरियाव बे मुरिया ओइनियाव दङ आंनो बै सिलाबो मुरिखौ जानाय नायनो नालेंखरनिखौ एसे जानायनोसै आयो गाथानि गोजा फैदोंमोन ओमफ्राय नालेंखरनिबो फैफाबाय आरोना थाइसे Korea ăn gì này xe đi đi ấy nó không thay nhau chưa mua đi không thay nhau thế này vậy bây nữa 그 사자들 너무 덥지? 나래컵니 삽 진짜들. 새우다. 새우 푸는 내 자든 나. 사실 근데 푸는 내 자든. 이들 날려 손 들고. 엄마 왜 그런 흔들 아니냐 날 새우 내면 되는데. 제발 클리스 배우니. 아, quay bức khẩu em rồi, xin đến nữa nè. Đừng ngập không biết mắc rồi sẽ được. Thôi đâu không dẹp kìa. Đó là nó mới ra hết. Này là con nhiều về có thời gian mà phải xịt. Này लोगोफोर मुदुफुल बिबारखौ खाना लाबोबाय लाबोनानै एवफ्रामबाय आरोना एवदोना इखो ओमफ्राय एवनानै दै हरबाय आरोना नै अनलानि थाखाय दै हरखाबाय अनला ओंख्रि जागोन दिनैहाय जोंहा नै अनला देनो नागिरदों आयौ मा हरलाबायखो हाइजेंबो हरखाबाय बानलु होखाबाय एसे थाइनैसो बानलु हाइजें होखाबाय देनायावनो होखाबाय आरोना दिनैसो फार्स्ट टाइम नुदो दे आं इदि आङो देबाय थाला बैयाव थबसियाव डाइरेक्ट इदि माइ गाब दङ नै माइ गाबाय खोमा गेब्लेयो गेब्लेनायाथ' होमबाबो जानायाव गोथावै जानांबायना टेस्टिनो सामब्राम गुफुरबो होखादों मा सामब्राम गुफुर बानलु हाइजें एसे होखादों आरोना दिनै फार्स्ट टाइम जायांदां इफोरबायदि टाइपनिखौ सख्ला नाङा उलारा माबाया ए सख्ला दे आं मोनसे गोनसै नोंहा मा मोदोम मादो सामब्राम गुफुर हाइजें एसे मोदोम मादो दङ एसे नांगौ खालामनोसै बिदिबासो
गोदौबाय मोदोमनायानो लाजाखाला दहाय देनायावनो मोदोमफबदोंमोन दा बांसिन मोदोमबाय ओंख्रियाव होनानै ना अनलाखौ हरबाय आरो ना लोगोफोर अनला मुदुफुल बिबार आलु थोरसिसे जाखानोसै आं हरावबो ओंखाम जायाखै दे माबार मोनथोंसै मोनबायानो बाल मा मोनथोंसै ए मोनबायानो होमबालाय जानोसैयानो आरो आंलाय जब्बाय थाबालाय लाथा बारा गथा जाबा गोथाव मोनजायो दे खांदो नोंनि सावगारिखौ दहाय फुङावनो फुदुंनाय बाथारबायसो आङो दै गुदुं लोंनो साला बाबाबो खारग'वा जाना हो गाव जानायनि आं मानो आथुर जादों ओंखाम जानो माने हराव जायाखैना बोरैबा मोनदों ओमफ्राय दुरबल ओरैनो दुरबलखा जासिनखादोंना आङो जानोसै माइ गाबा नै अनला ओंख्रिया गोथाव मोनथारबायना दुन्दिया होनायबा साबसिन नुगौमोन गंगार मस्लासो होदो खोमा ना जानोसै दायो ओइ नोंखौ लायाखै आङो हा ओंखामाबो गुदुंथार आलुखौ हानहरनो नागिरदोंमोन आं हालाय आङो जाना लाग्रोनोसै दे लोगोफोर अनला जाबा गुजुनाया बारा जायो नामाब्रा खारै ओंख्रिखाय जोंथ' जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय नै दायो आइमोना जागासिनो ओमफ्राय बिमाखौनो नायनो नागिरबाय थायो नालाय आइखौबो देखायनांगौ मादैखौबो देखायनांगौ आयंखौबो देखायनांगौ होनहरो आरोना सोरबा सोरबा नै नोंसिनि आयंआ ओंखाम जागासिनो गोथाव जादोंना जायाखै ओमफ्राय जादो दे जा बारा जामार' खारै ओंख्रि जाबा होथारदां जानाया ओमफ्राय दा बारा जामारबाय इसेमान ओंखाम नांगौ